दाबायदियाव दिल्लीयाव मोनफ्रोमबो जायगानिफ्राय एमएलएफ्रा फै बिटिसिनि साफ्रोमबो एमसिएलए साफ्रोमबो बिबानगिरिफ्रा फै अब्ला गबिन्द बसुमतारिया डिपुटि चिफ बे बेनारखौ सिगांथिं लगायगोन ना उनथिं लगायगोन एमएलए नि बेनारखौ सिगांथिं लगायगोन ना उनथिं लगायगोन लाजिनांगौ गबिन्द बसुमतारिया लाजिनांगौ सासे मानसिया मोननै बिबान लानो दाबायदियाव लेंहरमारोबा डिपुटि चिफ बे बेनारखौ सिगांथिं लगायगोन ना उनथिं लगायगोन टिआर हालाम बिटिसि हालामा बै थांनाय 17 बोसोरावथ' बिसोर मावखायाखिसैनो बिसोर नस्थ'सो खालामदों दानिया कुइसना फैदों फाग्ला बिपिबाखि सरकाराव फैबावो आरो बहा राननो खाबु मोनो सोरांबानो हाग्रामा 17 बोसोर सोरांबानो 17 बोसोर बेबायदि बुंनायनिफ्राय गबिन्द बसुमतारि आरो फेरेंगाया जानगार जानांगौ बिथांमोना लाजिनांगौ 17 बोसोरनि एगेन्स्टआवसो एनडिबि आफादाव हाबदोंमोन नामा हाग्रामानि एगेन्स्टआवसो एनडिबि आफादाव हाबदोंमोन नामा गबिन्द बसुमतारि आरो फेरेंगाया बिथांमोना लाजिनांगौ 17 बोसोर बिपिएफ सासन खालामनायनि उनाव बिटिसि ओनसोलाव जिहेतु जौगानायबो जायाखै मात्र दुर्नीतिल' जादों आरो बिनि फुटिसाव खोनाखाबाय सोरांबानो हाग्रामा सोरांबानो 17 बोसोर सोरांबानो 17 बोसोर गबिन्द बसुमतारि आरो फेरेंगाया हाग्रामा महिलारिनि आरो 17 बोसोरनि एगेन्स्टआवसो एनडिबि आफादाव दंमोन नामा 17 बोसोर मा मावदों मा मावाखै बेखौ हिसाब लानो थाखायसो एनडिबि आफादाव हाबदोंमोन नामा मावनो हालाबा मावनो रोंलाबा हाग्रामा महिलारिनो गथायना हो हाग्रामा महिलारिनो गथायना हो दिनैनि समाव लाजिथावना 3 बोसोरनि गेजेराव बेसेबां सम्पति खामायदों सोरबा फेरेंगा सोरबा गबिन्द सोरबा बिथांमोना नाथाय जों दिनै बेफोरखौ बुंनो थाङा बर' हारिनि गेजेराव जुदि सोर बर' दैदेनगिरिया गादियाव फैनानै बेसेबां माहाजोन जायो दिनैनि गेजेराव जुदि बर' हारिनि गेजेराव सोरबा तदन्त लाग्रा बिथांमोननि हिसाब पत्र सम्पतिखौ लाग्रा जुदि थायोब्ला 3 बोसोराव हिसाब खालाय सोरनिबा न'आ 2 थाला 3 थाला 2-3 थाला न' जुदि लुयोबा 1 करोड़नि प्रयोजन गारि गंसेनि दामा 40 लाख 50 लाख दिनै बोसोरथामावनो गारि गंथाम गंब्रै बोसोरथामावनो हिनजावफोरनि सनाया 2-3 मडेल बेबो बिटिसि बिटिआरआव बा आसामाव बाया गुबुन जायगायाव थांनानैसो हिनजावनि सना रुफाखौ बायो बोसोरथामाव दिनै सोरबा एक्सएनडिबिनि बेकग्राउन्डआव थांनाय सोरबा इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बेसेबां सम्पति खामायदों बेखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबा तदन्त लाग्रा सोरबा हिसाब पत्र लाग्रा जुदि थायोब्ला दिनैनि समाव थख' जुदि हिसाब लायोबा बिथांमोननि दरमाया बेसेबां दामि गारि सालायो आं दिनै सोरखौबा बुंनो थाङा दिनै आं फेरेंगा सोरबा गबिन्दखौसो आं बुंगोन जेब्ला बर' हारिनि माखासे नासयजानाय सोबख'जानायनि थाखाय एनडिबि आफादाव हाबदोंमोन जेब्ला एनडिबि आफादाव दं खना खनला बर' गामिफ्रा 10 गरजों दैखर मोनसे बेमार सेमार जायोबा गारि गुरा थांनानै बेमारिखौ लाबोनो थाखाय लामाफ्रा मोजां नङा दालांफोर गैया बेबायदि बर' गामिफ्राव एनडिबिनि साफ्रोमबो दैदेनगिरि साफ्रोमबो केडारफ्रा बांसिनै नुदों अब्ला दिनै सोरबा फेरेंगा सोरबा गबिन्द मा जानांगोन सोरांबानो बर' गामि बाइक लानानै साइकेल लानानै बेरायनांगौ बिथांमोना दामि गारि लानानै बै हाजो जिंनि बर' गामियाव थांगोन नामा लामा गाज्रियाव थांगोन नामा थांनाय नङा बिथांमोना हाब्रु नांसि अबेबा गारियाव दंफां दालाय नांसि सालायो अब्ला बर' गामिनि बे लामा गाज्रियाव बर' गामिनि हाजो जिं गामियाव बिथांमोना थाबायनानै थांगोन नामा थांनाय नङा बिथांमोननि आखला जुदि मोजांबा बिथांमोनखौ सोरांबानो साइकेल लानानै थांनाय बर' गामियाव सोरांबानो बाइक लानानै थांनाय सोरांबानो मारुति कार लानानै बर' गामियाव थांनाय नुगौमोन नाथाय सोरांबानो बिथांमोनखौ दामि गारि लानानै अबेबा क'क्राझारनो मालाबा गुवाहाटीनो सिलिगुरि मालाबा दिल्ली बेबायदिसो जों बांसिनै नुयो नाथाय 17 बोसोराव हाग्रामा बेबायदि बुंनाय बेबायदि खुगानिफ्राय
सोरबा फेरेंगा सोरबा गबिन्द बसुमतारिया लाजिनांगौ 17 बोसोरनि एगेन्स्टआव नोंसोर एनडिपि आफादाव हाबाखै हाग्रामा महिलारिनि एगेन्स्टआव एनडिपि आफादाव हाबाखै समाजनि खामानि मावनो होननानै बर' हारिनि गादबनाय सोबख'जानायखौ खामानि मावनो होननानैसो ओंखारदों दिनै सोरबा 17 बोसोराव मा मावदों मा मावाखै नोंथांमोननि खुगानिफ्राय ओंखारनाङा नोंथांमोननि खुगायाव सानफ्रामबो जों अबेबा गामियाव थांस्लाबनो हायै थांफेरै गामिया जोंनि न'आव फैनानै माखासे मा जादों माबायदि अलखदाव दं बेखौ नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेराव खावलायहरनांगौ जोङो बर' गामिफ्राव अबेबा गामियाव जों थांफ्लाङाखैबा जों अबेबा गामियाव नुजाहैफ्लाङाखैबा जोंनि न'आव फै आरो अबे गामियाव 10 गरजों गामि दरबाजों दैखर मोनसे दं अबे गामियाव दालां लामाया थिग नङा नोंथांमोना आंनि न'आव फै जोंनि अफिसाव फै होननानै मालाबाबो नोंथांमोननि खुगानिफ्राय जों खोनायाखै आरो नोंथांमोना 17 बोसोरखौल' मुखासथ' हाग्रामाखौल' मुखासथ' नोंथांमोना जुदि मोजाङै माखासे बर' हारिनि गेजेराव माखासे जाय बर' राजखान्थिखौ लानानै बर' दैदेनगिरिखौ लानानै नोंथांमोना थाखा फैसा खामायनायनि सायाव जुदि बर'नि गेजेराव माखासे तदन्त लाग्रा थायोब्ला नोंथांमोना हयथ' दिनैनि गेजेराव भुल जानो हागौ बहानि थाखा मोननानै एसेबां गारि गुरा बायखो बहानि थाखा मोननानै एसेबां हिन्जावनि सना रुफाखौ मडेल मोननै मोनथाम बायखो बहानि थाखा मोननानै एसेबां न' लुखो बेसेबां लन होदों नोंसिनो बेफोरखौ जुदि मोजाङै हिसाब खालामोबा हयथ' लाजिनांगोन आरो दिनैनि गेजेराव गबिन्द बसुमतारिया लाजिनांगौ सासे मानसिया मोननै बिबान लानो गाबोन जुदि दिल्लीयाव लेंहरोब्ला मोनफ्रोमबो जायगानि एमएलए फै बिटिसिनि मोनफ्रोमबो बिबानगिरिफ्रा फै अब्ला गबिन्द बसुमतारिया खिथुथिं मोनसे सिगांथिं मोनसे बेनार खागोन नामा बिटिसिनि डिपुटि स्पिकारखौ बबेथिं लगायगोन सिगांथिं लगायगोन ना उनथिं लगायगोन एमएलए नि बेनारखौ सिगांथिं लगायगोन ना उनथिं लगायगोन मोननै बिबानखौ लानो लाजिनांगौ जुदि जातिनि खामानि मावग्राथारबा सासे मानसिया बिबानखौ मोननै लाया सासे मानसिया बिबानखौ मोननै लाया 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया मा मावदों मा मावाखै बेबायदि माखासे हिसाब पत्र लानायनि थाखाय नोंथांमोना सम गैया एक्स एनडिपि खौ जेलनिफ्राय उदां खालायनांगौ एक्स एनडिपि नि जेंना एक्स एनडिपि नि थांनानै थानायाव बेफोरखौ नोंथांमोना हिसाब लानायनि गोनांथि नोंथांमोना जुदि जातिनि अनग्राबा दिनै मानो गारि दामिखौ नोंथांमोना बै हाजो जिंनि बर' गामियाव लांगोन ना नोंथांमोननि गारिया हयथ' दालाय दंफां दालाया नांनानै अबेबा दामि गारिया दोलानो हागौ नोंथांमोननि गोसोआव साननाय बे गारि दामिया बर' गामियाव लांजानाय नङा बे गारिया हाब्रुबारियाव लांजानाय नङा नोंथांमोननि गोसोआव नैबेल' 17 बोसोरजों 3 बोसोरजों हिसाब खालाय 3 बोसोराव बोरै न' लुनो हाखो बोरै सना बायनो हाखो बोरै गारि दामि बायनो हाखो फोरखौ मोजाङै हिसाब ला दिनै एक्स एनडिपिफ्रा सोरांबानो पुलिस फैसि सोरांबानो गथ' गथायनि गाबगु खुगु अबेबा स्कुलाव मोजाङै ड्रेस गानलांनो हायाखै बेमार नायजानो हायाखै बोरो नोंथांमोना इसिबां जातिनि माखासे बाथ्रा बुंनाया बोरो 17 बोसोरखौल' मुखासथ' हाग्रामाखौल' मुखासथ' बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय सोरबा फेरेंगा सोरबा गबिन्द बसुमतारिया जानगार जानांगौ नोंथांमोना सोरांबानो खावलायहर अबे गामियाव गामि दरथाम दरब्रैजों दैखर मोनसे दं अबे गामियाव लाइन गैया अबे गामियाव दालां गैया सोर एक्स एनडिपिनि न'खरनि हालोदा गाज्रि बेफोरखौ ससियेल मिडियायाव खावलाय नोंथांमोना साइकेल लानानै बेराय नोंथांमोना बाइक लानानै बेराय अब्ला नोंसोर जों लिडार होननानै गनायगोन आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जायोब्ला आखाइ खबजोबनानै सोरबा गबिन्द बसुमतारियानो जाथों सोरबा फेरेंगायानो जाथों आं निमाहा बियो साफ्रोमबो राजखान्थि दैदेनगिरि साफ्रोमबो गेदेरमा रायजो राजा आखाइ खबजोबनानै आं निमाहा बियो जोंनि बर' हारिनि गेजेराव सोलायनांसिगौ बिनि थाखायनो आं साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनि खाथियाव निमाहा बिनानै दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।